नै माथो आदा मथासो नामाब्रा बिलाय आदा मथा ओरै फैथार मा जाखोब्रा फंबाय मा खालामबाय थादों नों बेयाव हारसिं थानानै फाग्ला बे फाग्ला जाबाय बे हारसिङै बिदि जिरायबाय थानो मा खालामबाय थादों नों बे सान्दुं थिरावलाय जावरियासो जागोनलायनो मा सेमरा भाई माथो मा खबर माथो आला खाला मा खालामबावनो आदा मथा गोदाव सोराव मोनबायलै गारमाफ्रानो बोब्राला जोबनाय मोनबाय मा खालामबावनो बाजैनाव खापसेसो लोंनानै फैनोसै नामा दानो सानथिं बाथिं औ टाइमाबो जालायबायना होमबालाय माथो लेट खालामबावनो थौ समायाबो जाखाबाय थौ बाजैनाव खाफा थौदो बाजैनाव खाफा बेबा बाजैयाबा न'आव दंना गैयालै दंना गैया बाजै दुमफेयाबा बाजै दुमफे बाजै न'आव दंना गैया जाखो बाजैयालाय जों फैदोंलै बाजै माथो आवसावखौसोलाय फै जिरायफै औ बाजै दंबा लाबोदो जों बिदा फंबाय सानैजों एसे लोंनोसै दंनायालाय दंमोनहाय दाखालिनो 80 थाखा बाखि दंमोन दे जों बेखौ हरला खाथानसै एकदम होलांखासै माला होनांगौ जाखो दाखालिनो 80 थाखाखौलाय मा सिन्थालै बाजै आंना हिन्जावा दिनै अरुण'दयनि फैसा बख'नो थांखादों दा मोनायावनो खावनानै 80 थाखाखौ गाबोन फुङावनो होफैथारगोनलै आं बाजै मा सिन्थालै बाजै हेमेन्ट थानाय सरखाराव अरुण'दयबो मोनो माइरंबो फ्रि मोनो जै अरुण'दयनि जै आवसावफोर ओइ बाजै जौआ गुरैसो नामाब्रा दे आदा मथा एबारसो गारमाया रिमिनसिगोन दालाय दे सेमरा भाई है दादा मथा गोग्लैगोनब्रा आस्थे खालाम हाब सेमरा भाई माथो जौआ गोसा नामाथारदोंब्रा दे फंबाय दे गोखै दंलै एसे जौआ हाब दासो गारमाखौ स्लिम मोनलायथारबायलै आदा मथा जाग्राफोरबो गैयालै आदा मथा सानासुर बाजैनाव माबा दं खोमा बाजै जेबो गैया जालु जालाफोर एसे सोलाग्राफोर दंना गैया बाजै दंबा लाबोदोलै सोलाग्रा दंबासो मोजां खहाबगौमोन आवसावफोर बाखिया थाब होनांगोनहाय होआबा बोरमाखौनो बोनानै लायगोन थाब होनांगोनलै मोनगोनलै बाजै जोंहाबो एंखुर बायफिननांगौना माजोंथो मोननांगौ एंखुरालाय जौआ माजोंथो संनो खावनानै होफैगोन होनखाबायना आङो बाजै थाब होफैखा बिमा दै गिलाससे लाबोनोसै नै लांगौ र' नैहाय बिफा गामिनि मिटिं दंमोननो हालमाजिया लेंफैदोंमोन मानिथो मिटिंनो बेलाय बोसोराव खनसे मिटिं जाया होनबा बैसागुनि बिनिनो लिंफैदों आरो मा बे फैसा दाहार लानायफोरखौबो होजोबनांसिगौनोहाय बे बोसोरावनो नानिनाबो रिजाल्टआ मोनबा दा एडमिसनासो जालायनोसै बिमा
बबे जों मा खालामनांगौ मिटिंखौ खोनासंहैग्रोनोसै बिमा मा सावरायो दे थांनायदो खोनासंहैनायदो आरमा मा होनो खिथाफैफिनबानो जाबाय आरमा उनावहाय गामियावबा मा सावरायगोन मा रायलायगोन फा खोनासंहैबासो मोनथिगोन दा ओरैनो होनबानो जायो नामा खोनासंहैनायग्रोदो थाखाफोरखौथ' होनांखागोन ना माबा मोनसे खालामनानैबाबो नायनोसै दे बिमा ओंखामफ्रा मोनबायबा जानानै आं दसे मिटिङाव थांनानै फैनोसै दे होमबालाय बिफा आं ओंखाम खुरैनोसै बिमा बे गस्ला लाबोनोसै आंसो मिटिङाव थांसै नै गरमाव मानो गस्ला गस्लि गानलांबाय थाबावनो बेखौनो लांदो न' है नोंना बिदि होनसै गरमफ्राव मा होनो लाबाथ' मोजां फंबाय न'आव दंना गैया फंबाय न'आव दंना गैया नै आदा माथो नोंसोलाय फै जिरायफै दे जिराय माबाफोर खौरां खौराङाथ' दंमोनलै फंबाय आंहा न'खराव एसे उसुबिदा जादों दा बिनिखायनो फंबायनिसिम फैनाय जादों हाब माथो जाब्रबलायखो बिपद जादोंलै फंबाय गामियावहाय आंहा फैसा दाहार लानाय दंमोन सुद हिसाबै दा बैसाग मासनि थाखाय मिटिं जिरायो गामियावहाय दाख्लै मिटिङाव बुंबाय फैसानि सुद आसोल गासिबो होफिनजोबनांगौ सानबानि गेजेरावनो बेनिखायनो आंहा एसे दुखुआव दं फंबाय दा बेनि थाखायनो फंबायनिसिम आंनि बे हा बिगानैखौनो बन्दक होनो होननानै फैदोंमोन आं दा फंबाया आंखौ एसे अनहरोबा बिराद मोजां जागौमोनलै फंबाय हाबा दानखौ बोरै मदद खालामनो हाबावोब्रा दाख्लै सासे बन्दक फैनाय बेखौबो लाबावबाय आङो दाथ' राङाथ' आंनाव गैथ'थारा आदा
हाखौ मालाय लानानै मा लाब जाबावनो गायग्रा फुग्रा मोननो थांला हनै दाहोना रुवाथि बबाव मोनबावनो आंनाव दा गैथ'थारा आदा नों सोरनावबा नागिरदोलै अननानै हाब फंबाय बे खेबसेखौ खुनुरुखुम अनहरबा बिराद मोजां जागौमोनलै फंबाय बिराद गोजोननाय थागौमोनलै फंबाय बे खेबसेखौ बासायहरोमोनबा बे बाराव आंखौ निमाहा होदोलै आदा नोङो आंनाव दा गैथ'थारा आं मालाय बोरै नोंनो हरनो हाबावनो बेबादिबालाय थांनोसै नामा आं फंबाय दे होमबालाय आदा दे आदा दे थाथ'दो फंबाय